बेंगलुरुनि नाम्बार 1 इउटुबार फेमास जाखांबाय नै गोथाव जादों जायाखै बिराद गोथाव ना मा मोनो चिकेन बिरियानि ना कौवा बिरियानि चिकेन बिरियानि ना फ्लरेन्सा नोंलाय जाबाय जायाखै हायाखै नोङो खाना खालिया सिख्लाफोरखौ एसे भिडिअ लानो र' साफा थार माथो सिख्लाफ्रा ओमफ्राय अबेनिमोन नोङो मा जायगानि नोंना उदालगुरिनि ना औ दे खै बोसोर जाखो बेंगलरावलाय 3 इयार्स जाबाय ओमफ्राय दा माबाफोर खानो मावो दा मा मावो बेंगलराव फरायदों ना मायाव दोनबा मा कर्स लादों बिएससि नार्सिं ना दे जोबोद मोजां आरो खै बोसोर दंलायो 1 अ फेसबुकाव नुदोंमोन खोमा नोंखौ नुबाय थादोंमोन फेसबुक ना ब्लग भिडिअबो दं खोमा ना इउटुबबो दंमोन खोमा औ सिख्लाफोरा साफा दंथारो माथो बबेनि होननानै मोना हा चिरांनि औ दे खै बोसोर जाखो बेंगलराव हाय लोगोफोर माबोरै दं आङो दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना बेंगलर बड' स्टार्स माने BBC बेयाव दिनै प्रग्राम दङ थेंक्सगिभिं डेआव आङो थांनो नागिरदों लोगोफोर दा माबोरै जायो आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै दे माना लोगोफोर लोगो मोनदों माखासे बड'लेण्डनि ओइ आदाया मा गामिनि खुलुमबाय आंनि मुङा रेबाल बसुमतारी आं बिगुरि गामि आं उदालगुरियावनो थायो उदालगुरिनि बेंगलराव ओमफ्राय खै बोसोर जाखो बारा बोसोर जायाखै आङो 1.5 बोसोरल'सो जादों 1.5 बोसोर औ आच्छा बर' बापटिस्ट चार्चआव थांनो नागिरबाय थादों बेहाय थेंक्सगिभिं प्रग्राम जागोन थेंक्सगिभिं जों दायो आदाजों लोगोसे थांफागोन औ ओमफ्राय नोंना मा नाम Hello, my name is Joviel Nazari and I'm from Assam. आसाम बेंगलराव खै बोसोर जाखो 2 years जाबाय 2 years ना दा मा खालामो नोङो आं दायो BSc नार्सिं स्टुडेन्ट दायो एट प्रेजेन्ट आङो 4th सेमिस्टाराव 2nd इयाराव आच्छा थेंक इउ ओमफ्राय बेसेबांसो लानाय जेनेबा एक्चुअलि कर्सआथ' लाइक टटेल आंनिया 6,50,000 गोलैदों ओमफ्राय जिएनएमफोरनिया 3,04,000 आरोना अके नोंसोर दा साबेसे दं बर'फ्रा जों साबेसे बर'फ्रा जों टटेल 100-150सो दं दां 100 जन बर'आनो वा बहुत मोजां दे होमबा धन्यबाद दे नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जानांगौ बेंगलराव बर'फोराबो गोबां माने बिदिनो नार्सिं कर्स लाबाय दं आरोना बुहुदनो जोबोद मोजां बर'फोराबो बिदि बेंगलराव फैनानै बेफोरबायदि लाफैनो हायोबा बिसोर मानसिफ्रा सानो जेनेबा हिन्जावफोराल' बा नार्सिं फरायनो हायो नाथाय बिदि नङा हौवाफोराबो आजिखालि नार्सिं फरायनो हाग्रा जाबाय दा जोङो प्रग्रामाव थांबाय दं दा प्रग्रामाव दा नोंसोरनो खोन्थालांसै माबोरै जालाङो ओइ बाबु नोंना मा नाम आंनिया मिदुल दैमारि दा बबाव थांनो नागिरदों दायो चार्चआव ना ओमफ्राय नोङो बेंगलराव मा खालामफैदो दायो माने नार्सिंनि कर्स खालामगासिनो जिएनएम ना औ खै बोसोर जाखो ओरैनो 2 years बारबाय 2 years बारबाय आरोना नेक्स्ट खालामनानै जोबसिगोन जुन जुलाइहालागै दे बहुत मोजां माबायदि मोनदों जेनेबा बेंगलराव फैनानै दायो
दायोथ' थिगानो वेदारफोरा बिराद बरिया आरो ना बरिया ना बांद्राय गरमबो नङा बांद्राय थान्दाबो नङा थान्दाबो नङा औ जोंनासो गरमबा गरम थान्दाबा थान्दा आसामावबा औ थिगानो ना लिमिटनि ओमफ्राय कर्स लानायफोराव बिदिनो माबोरै लाफैनाय जोंना नोंसोरो बोरै सोरनिफ्राय खबर मोननानै बोरै आदसा जोंनिथिंबो एजेन्ट दङ ओमफ्राय गेजेर थ्रुयैहाय बाय जोङो बेसेबांसो गोलैगोन होनदों ओरैनो टटेल 3 इयार्स दङ जोंनिया कर्सआ 3 इयार्सआव 4 लेक ग्रुप 4 लेक ना 4 लेक अके दे जोबोद मोजां मोजाङै खुलुम खालामदो सफैबाय लेट जाबायना जोबजोबना नाथाय लेट जाबाय जों जे बे लाइजामखौ जों रंजानाय फाव एपस्टल फाव होननानै बुङो बेयो बेखौ जों गोरोबफानो नाङा होननानैहाय माने फावला बिसोरखौ बानजायहरदोंमोन आरो बेवहाय मोनसेया मान गाबदो हाबना जोङो बयबो बेवहाय ओरैनोसो गाबदों जोङो जिसु ख्रिस्ट'जोंहाय बासाय जाबाय बा जों बे बासाय जानायखौ जोङो दिनैहाय मोनबाय जोङो जिसु ख्रिस्ट'निफ्राय बासाय जानायखौ मोनबायब्ला जोङो बेखौ नाजावबायब्ला जोंनि ख्रिस्टियान धोरोम लानाया जोङो बे बेदानि थाखाय जायफ्रा आखाइफोरावहाय बयजों आर'ज खालामो सोरजिगिरि गोदानसिनि सेरावहा जोंखौ दाना हामबाय होनदों प्रभु दिनै नोङो जोंखौ बेसेबांबा बोसोर प्रभु दिनैसिम बे बोसोरसिम दिनैनि दिनसिमफोर जोंखौ दैदेनलांबाय बेनिखायनो नोंखौ हामबाय होनदों प्रभु आरो बेबायदिनो प्रभु जोंखौ नोङो बे थांनाय 26आव प्रभु जोंखौ नोङो दैदेनलांगोन होननानै नोंखौ गेदेर आसा भरसा खालामो
खननायनि लानि सासे बाबु दङ जिगिनिनिफ्राय बेनो आं सम होनो सानबाय आनिस बाबु आनिस नोंथाङा फैदो फैनानै मेथाइ खनफैदो आरो बेनिफ्राय रेडि जानायनि थाखाय खावलायनाय जाबाय बिथांमोननिफ्रायनो जानाखि गोबाव बिथांमोना खस्थ' खालामनानै रेडि जानानै दङ जिगिनि गिर्जानिफ्रायनो जोंनि वुमेन्स ग्रुप नोंथांमोनाबो रेडि जानानै थादो आरो रेडि जानानै थाखादो जोंनि गेजेराव मोजां मेथाइ रोजाबबाय मोजां सुराबो मोजां गासैबो न'फ्रा नांजोबखादों आरो मोजां जागोन बिनि गाराङा खनबाय थायोब्लानो आसा खालामो उननि समाव सासे बिथाङा मोजां जाफुंसार मेथाइ खनगिरि जाथों इसोरनि मुङाव गस्पेल मेथाइ खनग्रा जाथोंसै दा बेनि आदा बिरफन बिथाङा नोंनोहाय चक्लेट बेहाय नै जाबाय बेखौ लांदो दे खेबसे आखाइ खबनानै होदो स्मिता जोंनि महिला बिमाफोरनिनो सासे दैदेनगिरि बिथाङा बिनि मेथाइ खननायखौ बिराद मोजां मोनदोंनो जोबोद खुसि जादों दाने थानो हायैनि बिथाङा गावनि दंनायनिफ्राय 500 बिथांनोहाय होनाय जाबाय दे बान्था होग्राफोरखौबो हामबाय होबाय बेबायदि गथ'फोरखौ मेथाइ खननायाव थुलुंगा होनायनि थाखाय इसोरा बे बान्था होगिरिफोरजोंबो रोजाबग्राजोंबो लोगोसे थाथोंसै आङो खावलायनानै दोन
लानानै आखानो रोजाबनायसै इसोरनि बोलोजों मानोना इसोरा जेब्लायबो जोंनो बोलो होलायो बियो बाइबेलाव बुंदों जायहा मेंनानै थादों गावनियाव लिंहरदोंना सिरि मोनना थानि आरो बोलो होनि इसोरनि मुङैहाय आरज खालामोब्ला नोङो जिउआव गोजोननाय नङा थानाय जानाय जोंनि लाइफस्टाइल गासैयावबो सोलायनाया जोंनि गेजेराव नुजानांगोन बेखौनो जोङो रोजाबनानै जोङो फोरबोखौ बाख्नायनो थाखाय नाजाबाय रोजा रोजा गोजोननाय थाबाय उदालगुरि बेप्टिस्ट गिर्जानिफ्रायबो जोंनि गेजेराव फैनानै मोजांथार गारांजों मिनिंफुल मेथाइ रोजाबनानै खोनासंहोबाय इसोरा
नन ख्रिस्टियान बिथाङा गावनि फेमिलिनि थाखाय आर'ज खालामदों सनाथि बसुमतारी ओमफ्राय बेवहाय मोनसेया जाहैबाय आकाश गयारी फेमिलि आर'ज खावलायनाय मिसेस रिना आरो मिस्टार जीवन सेत्री बिथांमोननि थाखाय आर'ज खावलायदों आरो ओमफ्राय बेवहाय 500 रां दान हरनानै आर'ज खावलायहरदों जन नार्जारी एन्ड सुमि सबर ना मा जाखो बियो रोदोम बसुमतारी बिथाङा साउन्ड इन्जिनियार बेबायदि प्रग्रामाव जों बिथांखौ मोननो हादों जोंनि थाखाय मोजांनि बाथ्रा बे साउन्डआथ' बे जेबोआनो नङा गिदिर मोनसे मेसिनफोर दंब्लाबो बिथाङा बेखौ अपारेट खालामनो हायो थेंक इउ जों लोगोसे बेबायदि प्रग्रामाव फैफानायनि थाखाय बाहागो लाफैनायनि थाखाय हामबायसै थेंक इउसै आखाइ खनसे खोबनानै हो बारा बुंलिया बेखौनो बुंदों सोरबा जुदि जोंनि फेमिलि पार्ट अफ फेमिलि एडिं जानो गोसो दंब्ला वाट्सएप ग्रुपआव आं जों ब्रादार इन्जिनियार्सनि हेफाजाब लुबैयो मानो होनबा एनि टाइम नोंथांमोनजों जों कन्टेक्टआव रिच खालामनो हायो नोंथांमोननि सुबिदाफोरखौ फोरमायनो हायो प्रेयार खालामनो हायो बेनिखायनो आं खावलायनो थाखाय जुदि सानदोंब्ला जों पार्ट अफ फेमिलिजों जों लोगोसे जइन जानो गोसो दंब्ला इउ आर मस्ट वेलकाम थेंक इउ जों बयबो जों गसंनि आरो जोंनि सिलिब्रेटखौ लानानै Sugo tonight, consider having दा जानाय लोंनायनि टाइम जालायबाय आरोना नै ओरैबायदि जिरायनानै गैया माने नुबायना नोंथांमोना बर'फोरा बेंगलराव फैनानै माबायदि नै आदा फिनाखि ब्लग इउटुबारखौ लोगो मोननानै बेंगलराव साबसक्राइब खालामना होदो नै बिथांनियाबो गुरमल MRY गुरमल MRY नो नै गोदान माने सुरु जाजेनदों आरो ना भिडिअआ मोजां फैयो जास्ट ब्लग फैयो साबस्क्राइब खालामनानै होलायबानो जाबाय गावजों गाव बर'जों बर' दे थेंक इउ नै ओरैजाय ओंखाम जानाय जाबायनो गाइसमोन स्टार्टिं ओंखाम जानाय ब्लग लानोसै दानाबा आङो ओइ आदा माब्रै खबर मोजां दे लाना होबालै मालाय मा अमा नामा दाउ बिरानि आदसा लाना होबाय आरो नै जादों ओरैजाय एसे ओरैबायदि फुल जायगायानो थोआ ओइ आदा जादो मा जाखो बिरियानि नामा चिकेन हार्डि मोजां ना खबर दे जादो एसे लाना होदो र' एसे गोदान ब्लग दोननादो सिख्लाफोरा जादो दे जादो लाना होदो सिख्लाफोरखौ एसे भिडिअ लानो र' साफा थांलादो सिख्लाफ्रा ओमफ्राय अबेनिमोन नोङो मा जायगानि नोंना उदालगुरिनि ना औ दे खै बोसोर जाखो बेंगलरावलाय 3 years जाबाय ओमफ्राय दा माबाफोर खामानि मावो दा मा मावो बेंगलराव फरायदों ना मायाव जेनेबा मा कर्स लादों बिएससि नार्सिं ना दे जोबोद मोजां आरो खै बोसोर दंलायो 1 अके फेसबुकआव नुदोंमोन खोमा नोंखौ नुबाय थादोंमोन फेसबुकना ब्लग भिडिअबो दं खोमा ना इउटुबबो दंमोन खोमा औ ओमफ्राय गोबाव जाबायना एसे औ दिनैसो नुदों आङो दे होमबा थेंक इउ दे ओरैजाय लाना होनि जादों
Ada जाबाय दे गोथाव ना गोथाव जानोसै आं दसे उनाव मायो बीजे मेरे को मैं खाता हूँ टेस्टी हुआ कि नहीं हुआ हुआ है तुम्हारा नाम क्या है हाँ ओ ठीक है थैंक यू ये भी रो रहा है सिख्लाफोरा साफा साफा दंथारो माथो बबेनि होननानै मोना हा चिरांनि औ दे खै बोसोर जाखो बेंगलराव हा बोसोरथाम जानोसै आरोना दे मोजां मोजां माबायदि बेंगलरा मोजां ना थानो ओरैनो फैलायबाय नै माथो इयाव सासे इउटुबार लोगो मोनबाय आं बेंगलरनि नाम्बार 1 इउटुबार फेमास जाखांबाय नै गोथाव जादों जायाखै बिराद गोथाव ना मा मोनो चिकेन बिरियानि ना कौवा बिरियानि चिकेन बिरियानि ना फ्लरेन्सा नोंलाय जाबानो जायाखै हायाखै नोङो खाना खालिया iya nthang माबायदि मोनदों फैनानै बुरियारा खबर मोजाङानो नोंनालाय खबरा मोजां दे बिनाव सिसिला मामोनलाय नार्जारि ब्लग ना दा फेमास बेंगलरनि बयबो सिनाय जानो हागौ बयबो सिनायखायो नोंखौ ओरैनो जागासिनो दं देग्लाय माने संबाय थायोमोन आरो ओंखाम ओंख्रि सङोमोन ओमफ्राय एबार बोसोराव माने संनाय जायासै आरोना डाइरेक्ट हटेलनिफ्रायनो लांबाय बाजै मोना नै ओरैनोसो खनायाव ओंखाम जागासिनो दं थावदोंना थावाखै गोथाव दे दासो नुखादों नोंसोरखौ आदाखौ दहाय नुदों दे जानोसै दसेनाव जानो खोमा आं एसे दसेनाव फैगासिनो बिरियानि रानदों नैयाव नै बिरियानि मा ओंख्रि दं नै आंबो जानांसिगोन जाथ'वा नोङो जानोसै दे आंबो जानोसै लोगो मोनदोंमोन नै बहुद मोजां मोनबाय लोगो मोननानै गाइखेर दाखा मा होनोमोनलाय इखो रायता माबोरै खबर नोंथां बरिया ना ओंखाम नों जाबानो जायाखै जानोसै आंबो जानोसै मोजां ना खबर नोंथां जानोसै दे ओइ मा खालामदो ओंखाम बिरियानि ना दे जाखांबाय आं जानोसै आरो नै दासो मा दंथाय नै चिकेन बिरियानि कौवा बिरियानि नै दं गाइखेर दंना बाय लोगो मोनगोन दे जानोसै मोजां खबरा मोजां बाय फ्लरेन्सा बाय मा थांदो थांनोसै दाना मा बाय
वीडियो को लास्ट तक देखने के लिए बहुत बहुत शुक्रिया गाइस, थैंक यू, बाय बाय।